Thank you. Thank you. So दिनै समायखिरालाबाय माबायदि आङो प्रथम दिनैनि बे जोंनि 12 जन जायफोर एग्जिकिउटिभ मेम्बार बिटिसिनि नैबे बाथि माने एसेम्ब्लियाव जोङो दा सरकार हिसाबै आबुं मोनसे सरकार हिसाबै दिनै दानानै लाबाय। बेवहाय जोंनि दिनैनि समायखिरा लानाय हाबाफारियाव आंबो सासे एग्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै जिहेतु समायखिरा लानायनि मोनसे सुजुगखौ मोनदों आरो बे एग्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै समायखिरा लानायनि थाखाय दिनै जे आंखौ सासे बेनि इएम हिसाबै सायख'नानै समायखिरा लानायनि खाबुखौ होबाय बेनि थाखाय आङो सिगां जोंनि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांखौ गोरबो गोसोजों हाजासे धन्यबाद होगोन। बिथाङा आंनि सायाव फोथायनाय आरो मोनसे माने थोजासे जे आस्थाखौ लाखिनानै दिनै बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफोरनि खामानि मावनो थाखाय बिथांनि एग्जिकिउटिभ काउन्सिलाव सासे इएम हिसाबै बिथाङा आंखौ सायख'नानै दिनै थिसनदों आरो बिथांनि बे अननाय बिथांनि बे आंनि सायाव गोख्रों फोथायनाय बिसासनि थाखायनो दिनै सासे एग्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै आङो समायखिरा लानो बे खाबुखौ मोनदों। आरो बिनि उनाव आङो जोंनि कसुगाव समस्तिनि जायफोर भटार रायजो राजाफोर दं हिन्दु मुस्लिम बर' अनाबर जाति जनगोष्ठी सब हारि माहारिनि जेसेबां भटार बिथांमोन दङ बिथांमोनहा आंखौ कसुगाव समस्तिनि सुबुंनि थान्दै महरै एमसिएलए हिसाबै जे सायख'नानै दिनैहाय देरहासार खालामहरनो हादों आरो बिथांमोननि बे सायख'नानै देरहासार जाहोनो हानायनि थाखायनो दिनै आं बिटिसिआव सासे एमसिएलए हिसाबै फैनानै इएम जानायनि खाबुखौ मोनदों। आं बिनि थाखाय कसुगाव समस्ति बाखि रायजो राजाफोरखौ भटार आइ आफाफोरखौ थोजासे धन्यबाद होगोन। दिनैहाय एग्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै सायख'जादों आरो इएम हिसाबै फैबाय थानाय समाव खामानि मावलांगोन। बे आंनि मोनसे राजनिति जिबननि गोदान एक्सपिरियेन्स। एमएलए हिसाबै 10 बोसोर आं आसाम एसेम्ब्लियाव खामानि मावबाय। एमएलएनि रोंगौथिखौ आङो जथेस्थ' जे हायो सोलोंगासिनो दङ दाबो सोलोंजोबनो हायाखै। बिनि सिगाङाव आङो नैबे बिटिसिआवनो एमसिएलए हिसाबैबो 5 बोसोर खामानि मावखांबाय। दिनै आरोबाव नैथि खेबनि थाखाय बेवहाय एमसिएलए हिसाबै सायख'नानै इएम जाफैदों। बे इएम जानाय आरो एमसिएलए जानाय बा एमएलए जानाय इएम जानाय बेनि गेजेराव हयथ' फारागा दङ। दा बेखौ दिनै आङो इएम जानो मोनदों होननानै रंजानायनि बाथ्रा नङा, रायजो राजाफोरनि खामानि मावनायनिसो बाथ्रा। सरकाराव थानानै गावनो गथायनाय डिपार्टमेन्टखौ बोरैहाय जोङो जाफुंसार होनो हायो आरो बे डिपार्टमेन्टनि खामानि मावनायनि गेजेरजों बिटिसिनि आइ आफा रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय आरो बिथांमोननि हाबिलासखौ जेंना जेंगोनाफोरखौ सुस्रांनानै बोरैहाय आबुं खालामहोनो हायो बेनि थाखाय खामानि मावनायासो गिदिर बाथ्रा। बेनि थाखाय आङो जोंनि बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा जेखिनि बिबानखौ दायथ' होगोन बेखौ हाजासे मावफुंनानै आङो रायजो राजाफोरनि बा बिटिसि ओनसोलनि आइ आफाफोरखौ सिबिनो थाखाय आं नाजागोन। बयनिबो हेफाजाब आङो हास्थायगोन। जोंनि फोरोंगिरि, जोंनि समाज सिबियारि, जोंनि दल संगठन आरो जोंनि राजनितियाव थानाय समाजनितियाव थानाय फरायसा आफाद बायदिसिना दल संगठनफोरनिफ्राय हेफाजाब आङो निस्सय लानो गोनां जागोन आरो रायजो राजाफोरनि सुबुरुन जोंनि दैदेनगिरिफोरनि सुबुरुन आइ आफाफोरनि सुबुरुनखौ लानानैनो उनाव खामानि मावलांनो थाखाय आङो दिनैहाय साखाफारा जानानै आवगायनो गोनां जागोन। दा गतिके आङो बयनिबो हेफाजाब बयनिबो आशीर्बादखौ आसा खालामनानै खावलायहरबाय। आं दासिम अफिसियेलि मिथिथ'वाखै आंनो बबे बिफानखौ गथायनाय जागोन। आङो ओरैनो बायह्रा मिथिनाय जादों जे सोलोंथाइ बिफानखौ रायखांदों होननानै, खिन्थु अफिसियेलि दासिम आं मिथिथ'नाय जायाखै। जेब्ला अफिसियेलि मिथिगोन अब्ला निस्सय आङो बिफाना बबेखौ मोनो बेनि थाखाय खामानि मावनो आङो साखाफारा जानांगोन। जेखि जाया जिहेतु इएम हिसाबै सायख'जाबाय, जेखि बिफानानो जाया मानो मोनफ्रोमबो बिफानाव खामानि मावनायनि माखासे जोंहा हाबाफारिखौ लानांगोन। जोंनि इएमफ्रा आंनि खोथाखौल' आं बुङाखै, जोंनि साफ्रोमबो इएम बिथांमोनहा गावबागावनो होनाय बिबानखौ मोजाङै मावफुंनो थाखाय बिटिसि ओनसोलनि आइ आफा रायजो राजा जाथि जनगोष्ठीनि गांनाय उखैनाय हाबिलासफोरखौ सुफुंनायनि थाखाय जोङो निरपेक्ष मोनसे नितिजों खामानि मावलांनायनि थाखाय बयबो बिबानखौ रुजुननांगोन, नोजोर होनांगोन आरो नितिखौ लानांगोन।